Gumayo, Tumo Samagati Gumayo, Ritur Ma Om Britang Gumayo, Om Santi, Om Santi, Om Santi, Om Kungga Breji Besarari Zatuma Udanguri Dokara Brahmadhurum Ar Udanguri Dokara Brahmadhurum Pesawaka Legese Kungga Neji Kamti Besarari Zatuma Udanguri Dokara Brahmadhurum Aizapat Ar Udanguri Dokara Brahmadhurum Laimanaka Hauni Udalguri Zilla Brahmadhurum Siwaso Boigriguri Udalguri Bitiar Asam Okto Zibu Aru Jisu Desember Noiraza Neji Kamaikai Barai Sonibar Aru Robiha Dine Neiti Sanni Punggilini Sampu Bizirnai Men Dine Punggili Sampu Bizirnai Mehergana Apat Punggilin Nonai Manggana Apat Giri Baba Zeng Legese Manggana Mihatari Apat Arzemni Dularai Brahmadhurum Pusau Apani Melen Ziri Kahai Bapa Manggana Munuranjan Brahma Legese Bari Bibibanau Tanai Dikago Apama Ayman Rosaro Kasarika Ayunar Apama Are Zosau Zirainai Angkainai Labasanai Mami Alasi Bari Bibibanau Tanai Ayunar Apama Are Saina Salio Zirainai Sabta Primary Apartment Sopino Tanai Brahmapokto Sibihari BMGB Brahmapokto Ayar Apama Are Ami Sasurup Susurup Janai Unjani Undi Gopol Boy Simbu Angi Gerun Onna Kolomai Sidnaiku Bapa Pulni Om Dinai Naiti Sam Arbi Naiti Samni Sampu Bizirnaini Hawaparini Ayayau Angni Pagogaliyo Gurbu Samostar Gurbu Samostar Bukung Langayau Ayar Apama Anggi Mane Anggur Permainan Lama Sama Zehetu Hangai Meirza Lejise Maitai November Dami Broi Ottonitai Udalguri Brahmadhurum Mane Brahmadhurum Mane Apanso Mane Lupalani Chandraya Binikainya Dan Guru Samostar Bakta Bunglangaya Bejo Hago Berhenti Jalan Hawa Mami Sanubla Aha Mane Boro Bunglaya Mane Suduk Itu Aha Naden Mona Mane Bro Akas Kota Jaya Tapi kan Angin Gigi Tosong Zidana Guru Apana Ada Ayun Ada Saina Salim Zidana Ayun Apana Itu Mane Gigi Angin Guru ini kata yang Guru itu jalan banget Minimalnya kalau lebih Pulau program jadi sering ketemu minimalnya kalau dan video itu angin Guru sama sekali Ayun itu sampai Ayun Apana dan Guru sama sekali Ayun ini Siapa mau Mane Guru sandal mana Bebo hari ini Mane lain pun bicara Ayun Apana dan Pemulu sengsara Sorjigiri Sammaja Sorjigana Jibika Beri Atum Hidom Bino Zabai Uron Kozon Kama Urona Zabai Okangau Dang Kani Sambil Mahana Jibikul Ada Urona Zabai Hasino Budusino Kana Impo Illa Ada Doisino Kana Na Angkai Samu Nebe Are bojona sabai bifang laifang nebe ham sumodio roda sunani anai sibukor. Are brahmana sabai athingjong habaino hanai ebong menyani janai sibukor putei athung gezerau jong mansai maharianu boni krebu
माने श्रेष्ठ जिब दा बे श्रेष्ठ जिबिखायनो जों मानसिनाव साननो हानाय बिजिरनो हानाय नंगौ नङा जों सायख'नो हानाय गियान दं। बिनिखायनो बे माखासे जिबिफ्रा माने बेफोरबायदि मानसिफोरनि बायदि साननो हानाय माने गियान गैया। बेनिखायनो जोंनि बयखिबो सैथो सनातन धर्मनि गुरु परमहंस शिवानन्द स्वामी आफा आरो परमहंस गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफा बे गुरु आफा सानै परमहंस शिवानन्द स्वामी आफाया गिबियावनो गावनि शास्त्र बिजाबाव फोरमायथिनानै गालांदों। मानसिनि मावनो गोनां हाबाया मोननै दं। बेनो जाबाय बेबहारि आरो पारमार्थि। बेबहारि होननानै बुङोब्ला फुंबिलि सिखारनाय लोगो लोगोनो न' बां फोसाबनाय, सिला सिबनाय, थोरसि लथा सुनाय, ओंखाम ओंख्रि संनाय, आबाद मावनाय, फालांगि मावनाय, साख्रि मावनाय गासैखौबो बेबहारि आरो पारमार्थि होनोब्ला थोंजोङैनो इसोर सिबिनाय हाबा। दा जोंनि ब्रह्म धोरोमनि नियम बायदियैनो गिबियावनो जों बर'आव आहुति होनाय बे मोननै हाबाफारिखौ जुदि जोङो नखर धर्मआव आइ आफामोना जुदि समानै मावलाङोब्ला निस्सय पूर्ण ब्रह्म ज्योति सोरगोआव जागोन होननानै दा गिबियावनो जोंनि धोरोमनि गुरुआनो शास्त्रआवनो रोखा-रोखायै फोरमायनानै गालांदों आरो जोंनि जिउआव माने थांनानै थासान्दियाव माने साथाम गुरुनिख्रुइ जों आइ आफा मिथियोना। दा गिबि गुरुआनो जाहैबाय जोनोमगिरि बिमा बिफा नङा जानो। दा जोनोमगिरि बिमा बिफाया बे बुहुमाव जोंखौ जोनोम होनायखायसो जों बे मुलुग संसारनि समायना रमायना मोजां गाज्रि नंगौ नङाखौ जों नुदों नङा होमबा। आरो नैथि गुरुआनो जाहैबाय शिक्षा गुरु। दा शिक्षा गुरु नङाब्ला जोङो गिबियावनो गारां गारां ABCDखौबो जों रोंनाय नङामोन। बेनिखायनो सोलोंथाइनि शिक्षा गुरुजों सोलोंनानैसो आनजादफ्राव थाखो उथ्रिसार जानानै सानसे समाव जोङो गियानगिरि मानसि जाहैनो हायो आरो समाज सिबियारि मुलुगाव नैबेबायदि मानसि जाहैनो हायो आरो थामथि गुरुआनो जाहैबाय धोरोम गुरु। दा धोरोम गुरुखौ जोङो मानो नांगौ आइ आफामोन जों बेखौ बयबो मिथिखानांगौ नङा होमबा। दा जोङो धोरोम गुरु जों जेब्ला बिसिफोरनि गेजेराव नखर संसार जायो बिनि सिगाङावनो जोङो माने धोरोमखौ नांगौ। दा मानो होनोब्ला जों जेब्ला नखर संसार जायो बिसिफोरनि गेजेराव अनलायनाय सोमजिगोन समाजनि आइ आफामोनजों जों मोजाङै गोरोबनानै थानो हागोन। गावनि गोरबोनि फिसा हौवा फिसा हिन्जावफोरखौ समानै बिद्या शिक्षा गियान मर्यादाखौ होनो हागोन। बेनिखायनो जोंनि जिउआव माने साथाम गुरुनिख्रुइ जों आइ आफामोन। दा आं फैनोसै हिन्दु धोरोमनि संस्कार माने हिन्दु सम्प्रदायफ्रा माने बौद्धिक संस्कारखौ जोङो फारि फारि मावलांनांगौ होननानै माने गोदोनि ऋषि मुनिफ्रानो माने बेखौ शास्त्रआव फोरमायथिनानै गालांदों आरो। दा जोंहाथ' बे मा संस्कार होननानै बुङोब्ला जोंहा बे ट्राइबेल हारिफ्रा बे दस्रा संस्कारखौ जों बाहायनो रोङामोन आरो। दा बै जेनेरेल जातिफोरखौ नायदों बिसोर माने संस्कारफोरखौ बाहायनो रोंनायखाय बिसोरनि गथ'फोरखौ नायदों बेसेबां माने स्मार्ट जायो नङा होमबा आइ आफा। बेनिखायनो जोंहाबो नै दा ब्रह्म धोरोमनि गेजेराव दा संस्कारफोरखौ फारि फारि मावलांनायखाय दिनै 100आव आंनि नोजोराव माने नुनायाव 100आव दायो 75आनो माने मोजाङाव संस्कार फैदों होननानै आं माने नुदों आरो आइ आफा। दा बे संस्कारखौ आङो माने सर्टै आङो बुंलांनो सानदों आरो। दा बे संस्कारखौबो आं मोजाङै मिथियामोन। दा जोंहा बे गुरु आफा थांनायनि बे फायजामाथि जे जोंनि उदालगुरि आनसलिकनि कनफारेन्स जादों अक्ट'बर मासाव। ओमफ्राय बे आफाया बुंनायखौ माने बे दस्रा संस्कारखौ आं मोजां मिथियामोन आरो बेखौ आं आफानिफ्राय खालाय ओमफ्राय आंनि दा बे आफानिफ्राय जि एसे आं बुजिदों बा आहरन खालामनो हादों बेखौनो आं दिनैहाय गुरु आफामोनजों लोगोसे बायदि बिबाननि थानाय आइ आफा आरो साइनासालियाव जिरायनाय आइ आफामोनखौ आङो बुजिनायखौनो आं माने सुंद'है माने आं
फोरमायनानै गालांनो हागौमोन दा मानो होनबा बे बर' बुंबा बिराद नांथांनांथि जायो माने सालायानो एसे जिब' दंगासो माने बर' बुंबा फैनो नागिरा आरो आं दा गिबियाव बुंनो सानदों माने 10 feet 10 संस्कार हिन्दु धोरोमनि संस्कार दा हिन्दु धोरोमनि संस्कार 10 feet 10 संस्कारनि खामानिखौ जोङो स्टेप बाय स्टेप जुदि मावलाङोब्ला निस्सय सासे मानसि मोजां जिउ सोलेर जानानै परम आत्माजों गोरोबनानै गोहोखौ जानानै नैबे पृथ्वीयाव जोनोम मोननो हायाखैमोन दा जोङो गिबियावनो बिमानि गोरबोनिफ्राय जोनोमनिफ्राय जुलि आरो जुलिनिफ्राय फैजासिमहालागै जोङो बे 10 feet 10 संस्कारनि खामानिखौ जोङो फारि फारियै जों मावलांनांगौ दा जोंनि ट्राइबेलफोरनि गेजेराव बे संस्कारखौ जों बाहायनो रोङा सासे मानसिजों रुंसारि जालांबासो बे 10 संस्कारनि खामानिखौ मावलाङो नङा होमबा मावनानै बिदाय हरनाय जायो खिन्थु जोङो थांनानै थासान्दियावनो नैबे संस्कारखौ जोङो माने मावनो रोंनांगौ आरो आं बे संस्कारखौ आं बुंनो सानो दा गिबियावनो 1 नम्बराव दङ कमसबन बे समाव बिमानि गोरबोआव माने गिबि स्थिति जाजेनो माने मास मोनसे जानाय लोगो लोगो जेब्ला सिबनबो जायो बे समाव गामिनि दिथागुरुबो जानो हागौ उदिस्ताता बा प्रसारिताखौ लेंना लाबोनानै न'खराव जगनि हाबाफारिखौ मावदो नैबे आरो 2 नम्बराव जाहैबाय सिमन्तनमय माने बे समाव बिमानि गोरबोआव माने गथ'आ 3 दान खावसे जायो बे समाव बिमानि गोरबोआव गथ'आ माने जिउ दान हागौ आरो दा बे समावबो गामिनि उदिस्ताता बा प्रसारिताखौ लेंना लाबोनानै बे जगनि हाबाफारिखौ आरो न'खराव मावनांगौ आरो नैबे आरो 3 नम्बराव जाहैबाय गोरबोधान जेब्ला बिमानि गोरबोआव गथ'आ 9 मास 10 सान जाबाय बे समाव बिमानि गोरबोनिफ्राय जेब्ला बुहुमाव जोनोम मोनसिगोन बे समाव बिमाया जाहाथे गथ'खौ बुहुमाव जोनोम होनायाव जाहाथे मोजां भाबै जोनोम होनो हायो जाहाथे खुनु उसुबिदा जाया बेनि थाखायनो माने 3 टिकेट माने आरो जोङो न'खराव ब्रह्मजोंबो लानांगौ आरो बेयावबो गामिनि उदिस्ताता प्रसारिका नैबेखौ लेंना लाबोनानै माने गर्भधाननि समावबो होनांगौ आरो दा आरो बेनि उनाव फैबाय 4 नम्बराव जाहैबाय जातक कर्म जेब्ला बिमानि गोरबोनिफ्राय गथ'आ बुहुमाव जोनोम मोनबाय नङा होमबा बिमा आरो गथ'आ माने राफोद जाब्ला दा जोंनिथ' समाज बेबस्थाफ्राव बे जातक कर्मनि समाव बिराद सुवा हानानै साना लायो नङा होमबा दा बे बिमा आरो गथ'आ जेब्ला जोनोमनि उनाव माने राफोद जाब्ला 15 सानजों बा मास मोनसेनि उनाव नैबेखौ जगनि हाबाफारिखौ न'आव लानांगौ आरो दा मानो होनोब्ला दा जोंहा परमेश्वर सिमहारिसानि आखायाव होनदों जे जोङो इसोरनि अननायावसो जोङो साख्रिखौ जों बुहुमाव जों मोनदों जेब्ला बेनिखायनो बे जातक कर्मखालिनो माने गिबियावनो इसोरखौ मान होनानै मानसि महराव बे जातक कर्मखालिनो माने आजावनानै लानांगौ आरो नैबेयावबो गामिनि उदिस्ताता प्रसारिताखौ लेंहरनानै न'खराव बे हाबाफारिखौ मावनांगौ आरो बेखौ आइमोना बिराद माने गोसोआव माने सोनानै लादों आरो थारमाने बिराद इम्पर्टेन्ट बे संस्कारा आं बेखौ बुंबाय आरो बेनि उनाव फैबाय 5 नम्बराव माने नामाफोर माने मुं दोननाय दा जोनोमगिरि बिमा बिफाया माने गथ'खौ जोनोम होसिगोन नङा होमबा बे जोनोमनि अखानायैनो मुंखौ दोनसिगोन नङा होमबा दा मोनायाव जोनोम जादों ना फुङाव जोनोम जादों नैबे मोजां बिजिरनानै जोनोमगिरि बिमा बिफाया मुंखौ बिजिरनानै दोननांगौ दा मानो होनबा जोंहा नै ट्राइबेलफोरनि गेजेराव गावनिनो फिसा हौवा फिसा हिन्जावफोरनि मुंखौ माने मोजांखौ दोना माने मा होननानै गाज्रि ट्राइबेलफोरनि बिमा बिफाफ्रा बा परियाल बरग'नि मानसिफ्रा जाम्बा जाम्बि थबसे
थबसा थबसि बबा बबि होनानै गाबज्रिया होमबा नैबेबायदि मुंफोरखौ माब्लाबाबो बिमा बिफाया होनो नाङा। दा बे जेनेरेल जाथिफोरखौ नायदो हयथ' गावनि फिसाखौनो जोनोम होनानै बिनि हयथ' गथ'नि मोनसे देहानि बा अंग माने खून जानो हागौ बेखौ माब्लाबाबो गावनि बिमा बिफाया जोनोमगिरि बिमा बिफाया फिसाफोरनि मुंखौ गाज्रि दोना। बेनिखायनो जोंनि ट्राइबेल हारिफ्रा जों संस्कारखौ मिथिनो रोङियावनो जों दिनै बेसेबां मानो जों दुखु खस्थ'खौ जों मानो सहायनो गोनां जादों। बेनिखायनो संस्कार होननानै बुङोब्ला जों बे 10टा संस्कारनि गोनां आइआफोरनिफ्रायनो बे संस्कारफोरखौ जों फारि फारियै मिथिलांनांगौ आरो। बेनिखायनो बे मुंखौ बिजिरनाय समाव मोजां बे राशिफोरखौ नायनानै दोनदो आरो नैबेखौ बुंबाय आरो बेनि उनाव फैबाय 6 नम्बराव अन्नप्रसन्न जेब्ला बिमानि गोरबोनिफ्राय गथ'आ बुहुमाव जोनोम मोनो बे आइआ बुङो 6 माससिम बिमानि गाइखेरखौसो दौनांगौ। दा जोंनि गेजेराव दङ ट्राइबेल आइ आफानि गेजेराव आइनि गेजेराव दङ। दा आंनो बिदिमोन सानसे आंबो मिथियामोन। दा सान्दुं गोसा जाब्ला मास मोनथाम मोनब्रै जायोब्ला माने दै गांदों होनानै दैखौ सोलाहैयोमोन ना। दा नै दिनै साइन्सआ बुंदों बेबायदि खालामनो नाङा। 6 माससिम बिमानि आहारखौ माने दौनांगौ। बे 7-8 मास जायोब्ला अन्नप्रसन्ननि आइजोखौ लानांगौ। दा बेयावबो जाना माने मा होनो शास्त्रनि मथेबा गिबि बे गथ'नि पायक बा ओंखाम दोलो दोलो संनानै गिबि बे न'खराव जौगोनि हाबाफारिखौ लानानै बे पायकखौ बानायनानै गिबि गथ'नि खुगायाव माने दौजेननांगौ आरो बेखौ अन्नप्रसन्न जोंनि एसामिसाव अन्नप्रसन्न। आरो बेखौ दा जों बेखौ मिथिनांगौ आइआखौ दा नियम दं होनानै 9 मास 10 माससिम दोनो नालाय दा दिनै जोङो साइन्सआ जों ट्रेनिंफोराव बुङो माने 6 माससिमल' बिमानि आहारा 7-8 मास जायोबा उफुर माने परिपूरक आहार होनो दा बर' मा होनदों आं मिथिया नैबे खायद'खौ जों गथ'फोरखौ होनांगौ। ओंखायनो 8-9 माससिम बे अन्नप्रसन्ननि माने आइजोखौ माने दुनो नाङा आरो 7-8 मास जाबानो अन्नप्रसन्ननि आइजोखौ माने खालामनांगौ आरो न'खराव नैबे। आरो बिनि उनाव फैबाय 7 नम्बराव फैबाय सुरागरा जेब्ला बिमानि गोरबोनिफ्राय गथ'आ बुहुमाव जोनोम मोनबाय बे बिमानि गोरबोनिफ्राय फैनाय बे गिबि माने जोनोमाव फैखानाय खानायखौ बे खानाय सिननाय समावबो बिदिनो न'खराव जौगोनि हाबाफारिखौ लादों। बेयावबो गामिनि उदिसाता प्रसारिताखौ लेंना लाबोनानै न'खराव बे जौगोनि हाबाफारिखौ मावो आरो खानाय सिनखालि नैबे। आरो बिनि उनाव फैबाय 8 नम्बराव माने उपनय बिद्यारम्भ गिबि माने सोलोंथायाव मुं थिसननाय। दा सिगांनि बायदिब्लाथ' मा मोन नङा आइमोनखौ गिदिरबासो 5-6-7 बोसोरबासो गिबि स्कुलाव मुं माने एडमिसन लायोमोन दा। खिन्थु दानि मुगायाव माने आइ आफामोना मिथिबा माने 3-4 बोसोरबानो गिबि माने स्कुलाव मुंखौ थिसनो। दा बे समावबो स्कुलाव गिबि मुं थिसननाय समावबो न'खराव बे गथ'नि मुङाव माने न'खराव जौगोनि हाबाफारिखौ लादों जाहाथे बे गथ'आ सोलोंथाइ लानायाव खुनु जाहाथे उसुबिदा जाया मोजां जाहाथे सोलोंथाइखौ लानो हायो बेबायदि जौगोनि हाबाफारिखौ लानांगौ। आरो लोगोसे जोंहा नैबेफोराव ससियेल सामि आफानि बायदिब्ला माने जोंनि शास्त्र होनदों 7-8 बोसोर जानाय लोगो लोगोनो जोंनि बिमा बिफाया गावनि फिसा हौवा फिसा हिन्जावफोरखौ 7-8 बोसोर जानाय लोगो लोगोनो गुरुनि न'खराव लांनानै माने फरा बिद्या ब्रह्म बिद्याखौ होनांगौ दीक्षाखौ। आरो बे जुदि न'खर धोरोमाव बिमा बिफाया जुदि ब्रह्म बिद्याखौ होयोब्ला बे गथ'आ माने खुनु माने शास्त्रनिबो आन्दायनांगौ गैया सोलोंथायावबो जोबोद बेबायदि गियानखौ मोनगोन आरो। बेनिखायनो दा जोंनि बर' धर्मनि गेजेराव आइमोना आफामोना सानो जेरै दीक्षा होयोब्ला जों बेयाव बायदिसिना सानो नांगोन बिदि नङा। दा जोंहा बर' हिन्जाव सिबिनारि सामि आफानि बुंलांनाय बोसोनफोरखौ जानानै गुरु आफामोना दं जोंनि आफामोना बिनि सैथोनि बोसोनखौ जों फोसावगासिनो दं। बेनिखायनो न'खर धोरोमावनो
7-8 बोसोर जानाय लोगो लोगोनो गुरुनि न'खराव लांनानै जों दिखाखौ होनांगौ। बे दिखाखौ होयोब्ला बे गथ'नि फरायनाय फारसे माने जों आन्दायनांगौ गैया होननानै माने बुंदों आरो। ओमफ्राय बिनि उनाव फैबाय 9 नम्बराव माने समाबर्तन। जेब्ला समाबर्तन माने लाइमोन सेंग्रा सिख्ला जेब्ला 18 बोसोर जायो नङा होमबा आइखौ 18 बोसोर जानाय समाव गावनिनो फिसा हौवा फिसा हिन्जावफोरखौ 18 बोसोर जाबा नोजोर लाखिनानै माने जयग'नि हाबाफारिखौ लानांगौ। दा जेब्ला लाइमोन बैसो जायो नङा होमबा बे समावहाय बिसोरनि माबाफ्रा देहाफ्राबो राफोद जायो नङा होमबा बायदिसिना सानब्रेनायफ्रा माने बै लाइमोन समाव जायो। बेनिखायनो जोङो आइ आरो आफामोना न'खर धर्मआव जोङो फिसाफोर जेब्ला 18 बोसोर जायो बे समावहाय नोजोर लाखिनानै गामिनि अभिस्ताता प्रसारिकाखौ लानानै बे 18 बोसोर लाइमोनाव आगान सुरनाय समाव बिदिनो जयग'नि हाबाफारिखौ लादों जाहाथे बिहा माने खुनु खैदां खैफोदाव गोलैया जाहाथे मोजाङै सोलोंथाइखौ लानो हायो बिनि थाखायबो बे जयग'नि हाबाफारिखौ लानांगौ आरो लोगोसे जाहा हिन्जावसाफोरनि गेजेराव हिन्जाव माहारिफोरनि गेजेराव जेब्ला 11-12 नङा आइ आफामोन सोरबा 11-12 फार्स्ट बिबार बाजियो सोरबाया 13-14 सोरबाया 15-16 बोसोराव फार्स्ट बिबार बाजिनांबा बे फार्स्ट बिबार बाजिनाय समावबो जों आइमोना गावनि फिसा हिन्जावनि थाखाय माने जेब्ला बे एमसिआ बन्द जायो बे समावहाय मास मोनसे बिदिनो 20-25 दिनफोराव जयग'नि हाबाफारिखौ लादो आरो बेयावबो गामिनि अभिस्ताता प्रसारिकाखौ लानानै न'खराव बे उसुबिदा जानाय समाव माने बिदि जयग'नि आयजोखौ लानांगौ। दा मानो होनोब्ला जोंहा बे आइमोननि आइजो माहारिफोरनि गेजेराव बयनिफ्राय देरसिन नङा होमबा एमसिआ जायनि आइनि देहायाव जुदि एमसि गैया बे आइया गथ'खौनो जोनोम मोना। बेनिखायनो बै फार्स्ट एमसि जानाय समाव बिबार बारजेननाय समाव माने नैबेयावहाय गामिनि अभिस्ताता प्रसारिका मोजांनि थाखाय माने जयग'नि हाबाखौ लानांगौ आरो नैबे आं बेखौ बुंबाय। आरो बिनि उनाव फैबाय 10 नम्बराव फैबाय बिबा सेंग्रा सिख्लानि बैसो अनुसरि माने हाबाखौ होनांगौ आरो सेंग्रा सिख्लानि बैसो अनुसरि जों हाबाखौ होनांगौ। दा मा सेंग्रानि बैसोआ जाहैबाय दानि सरकारनि मथे आरो 25निफ्राय 30 बोसोरनि गेजेराव गावनि फिसालानि बैसो जायोब्ला बेखौ हाबा होनांगौ। आरो हिन्जावसाफोरनि गेजेराव बुंबाय आरो दै हिन्जावसानि गेजेराव जाहैबाय 21निफ्राय 27 बोसोरनि गेजेरावनो बिमा बिफाया नोजोरै माने नोजोर लाखिनानै माने हाबाखौ होनांगौ। दा आरो बिनि सिगाङाव जुदि बैसो जायालासे जुदि सानैबो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जोंनि गुरु परमहंस शिवानन्द स्वामी आफायानो परम गोनां बिजाबाव फोरमायथिनानै गालांदों। जेरै गोरलै थाइजौ फिथाइखौ लाबोबाय आइयाखौ बे गोरलै थाइजौ फिथाइखौ माने हानानै लाबोबा बेवहायबा जानोबो थावा रसबो गैया बेनि गेजेरावनो गोदै जाया। थिग बिदिनो जुदि उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला बिनि गथ' गथायफ्रा नांगौ रोखोमनि मोना होनदों। ब्रेन डिफेक्ट जानो हागौ बेमारि लोमजाबाय थाग्रा आथिं आखाइ अंग हानि जानो हागौ। बेनिखायनो जोंनि 1 नम्बर जोंनि गुरुआनो जोंनो फोरमायनानै गालांदों। बेनिखायनो जोङो बैसो अनुसरिसो गावनि फिसा हिन्जाव फिसालाफोरनो हाबाखौ माने बैसो अनुसरि हाबा होनांगौ आरो बे आयेनाव। दा दिनै आसाम सरकारा नङा होमबा उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ मानो होबथादों नङा होमबा मिथियोना उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ मानो होबथादों। जोंनि आसामाव 100आव 79%आनो माने पुष्टिहीनता गोलैदों गथ'फ्रा माने नोरजिया होनगोन नामा बर' बे नोरजिया गथ' गोलैनायखायनो आसाम सरकारा उन्दै बैसोआव जानायफोरखौ माने होबथादों नङा होमबा। ओंखायनो आं लाइमोनफोरखौ खावलायदों नानिमोन बाबुमोन बेखायनो उन्दै समाव हाबा जानायफोरखौ गोसोखांनो नाङा दे नानिमोन बाबुमोन। जोङो
सासे लाइमोन सेंग्रा सिख्लानि जोंनि साननाय हनाय थांखिया मा नङा होमबा जों फरायनानै सानसे समाव मा जाहैगोन बै लाइमोन समावनो गावनि जिउनि सिमांखौ दानानै लानांगौ आइ आफामोन फरायनानै मा जाहैगोन सोरबा डक्टर जाहैगोन ना इन्जिनियार जाहैगोन ना पुलिस अफिसार जाहैगोन ना आर्मी अफिसार जागोन बे लाइमोन समावनो गावनि जिउनि सिमांखौ दानानै लानांगौ बे मानोना जुदि बे लाइमोन समावनो जुदि सोरखौबा मोजां मोननानै जुदि हाबा जानांगौब्ला बहा नांगौ रोखोमनि गथ' मोनगोन नङा होमबा बेनिखायनो लाइमोन समावनो गावनि जिउनि सिमांखौ माने दानानै लानांगौ होनदों आरो आइ आफामोन दा जोंनि बर' ओनसोलनि जोंनि बे दा प्रसाद होनाय नंगौ गैया होमबा बा नंगौ दङ ब्रह्मैबो देनो गन्थैबो बिदिनो ब्रह्मखौ लुबैनानै होनना जुदि जोङो अरफोरखौ आहुति होआब्ला जों बहा ब्रह्मखौ लोगो मोनगोन दा ब्रह्मखौ लोगो मोननायनि लामायानो जाबाय जग्य आहुतिखौ होबासो जोङो ब्रह्मखौ लोगो मोनगोन थिग बिदिनो सासे फरायसा फरायसुलिया जुदि सान हर जुदि फरायाबा माब्लाबाबो थांखिसिम सहैनो हाया सासे फरायसा फरायसुलिनि आखायाव 24 घन्टा थायो घन्टा मोनसे बा फिसाला घन्टा मोनसे फिफाजों खामानियाव हेफाजाब होनाय आरो हिनजावसाबा बिमाजों हेफाजाब होनाय बेबायदि 24 घन्टानि गेजेराव जुदि टाइमखौ मेनेज खालामनो मोनोब्ला निश्चय गावनि खन्थाइ सानसिम सहैनो हागोन बेनिखायनो आङो नानि मोनबाबोमोन लाइमोनफोरखौ खावलायदों बेनिखायनो उन्दै समाव बेफोरबायदि मोजां मोनलायनायफोरखौ गोसोखांनो नाङा फरायबायल' था फरायनानै जाहाथे सानसे मोजां मानसि जानानै जाहाथे नैबे फिन जोंनि ब्रह्मखौ जाहाथे लाखियो दा नोंसोरसो नानि मोनबाबोमोन नोंसोरसो जों फरायनानै नोंसोर गोरों गोरा जानानै जोंनि ब्रह्मखौ नोंसोरसो लाखिनांगौ बेनिखायनो आं खावलायबाय नैबे आरो बेनि उनाव फैबाय दाना फैनोसै आङो बिबा औ मा होनगोन बिबा औ फिसाला आरो बिहामजो नङा होमबा जेब्ला बैसो जाबाय फिसालानो बिहामजो लाबोबाय नङा होमबा 27 बोसोरनि गेजेर जेनेबा 30 बोसोरसिम जेनेबा बिहामजोखौ लाबोबाय नङा होमबा दा बिहामजो लाबोबायबा दा बे हाबानि उनाव मा खालामो आजिखालिथ' आइमोना मा खालामो बिहामजोफोराथ' थगायो दैमेन जाबाबो खिन्थाया नङा होमबा ओंखायनो जोङो माने बिखुनजोफोरखौसो साइन्स जानानै बिराद नोजोर होनो होदों आरो दा बे हाबानि उनाव फिसाला बिहामजो हाबा होबाय सोरबाया बोसोरसेयाव लायो सोरबाया 2 बोसोराव लायो नङा होमबा दा बैखौ बिखुनजोखौसो माने नोजोर लानो होदों आरो दा बे बिहामजोआ एमसि जादों ना जायाखै बेखौ नोजोर लाबाय थादों आजिखालिथ' बिहामजोफ्रा खिन्थाया नालाय खिन्थायाबाबो बे गामियाव थायोबा आसाफोरनि थायो अंगनबादि वार्कारफोर थायो नालाय बिसोरखौ लोगो हमनानै साब सेन्टारफ्राव थाहैहरदों दा साब सेन्टारफ्राव थायो होनोबा एनएम बायद' दा एनएम बायद'आ बेयावहाय मा खालामगोन बिहामजोखौ थांनाय लोगो लोगो इउरिन परीक्षा पेसाब परीक्षा खालामगोन बेयावहाय जुदि पजिटिभ बा नेगेटिभ जुदि पजिटिभ मोनबा इदिनखालिनिफ्राय फैनानै न'खराव माने बिहामजोआ माने खिन्थाना लानांगौ जे बे मोनाबिलि समाव साहा पानि लोंनांबा ग्रिन जिरायनानै थाया होमबा बै समाव माने बिहामजोआ खिन्थाना लानांगौ जे आं दिनैनिफ्राय आं बिमा जानो ओंखारबाय इदिनखालिनिफ्राय जुदि मिथिबाय न'खर परियालफोरखौ आइ आफाफोरखौ सोद्रोमाफोरा बै प्रेगनेन्ट आइजोनि सायाव जोबोद नोजोर लाखिनो आइ आफामोन दानानै गिबियावनो मनक बिगियाननि बायदिब्ला बिमानि गोरबोआव थाजेननाय समनिफ्रायनो बिमाया सांग्रां जाखानाय आइ आफामोन दा दिनै आरो साइन्सआ बुंदों माने गोरबोआव थानाय 9 मासनिफ्राय 2 बोसोरसिम 1000 days बे 1000 daysखौ न'खर परियालफोरखौ आइ आफामोननिफ्राय इतिबारिखौ खालामनांगौ नैबेखौ जोङो माने न'खर परियालफोरखौ बेखौ बाहायनो होदों आरो
1000 days जों गोरबो संस्कार होनाय लोगो 1000 दङ आरो दा गिबियावनो जेब्ला जोङो बिहामजो प्रेगनेन्ट थाबाय मिथिबाय नङा होमबा दा गिबियावनो माने बिसि फिसायनि गेजेराव अनलायनानै थानांगौ न'खरनि परियालफोरखौ आइ आफा आबै आबौमोना बै प्रेगनेन्ट आइजोनि सायाव मोनसे नोजोर लाखिनांगोन आरो गाज्रि खोथा बाथ्रा बाहायनाङा बे गोरबोआव थानाय समाव मालायखौ हिंसा हिंसि खालामनो नाङा मोजाङै शास्त्र बिजाब फरायनांगौ गेदेमाफोरनि बोसोन होनायनि सायाव गोसोखांनांगौ बेबायदि नियम नितिनि गेजेरजों न'खर धर्मआव सासे आध्यात्मिक मेलेमजिबि गथ'खौ मोननो हायो आरो लोगोसे दिनै बिगियाना मा होनदों अकल इसोर सिबिनायजों बा मोजां बाथ्रा बुंनायजों सासे माने आध्यात्मिक मेलेमजिबि गथ'खौ मोननो हाया होनदों लोगोसे शारीरिक मानसिक आरो बौद्धिक बिकासनि थाखाय खायद'आ जेबो जों हायाखै दा जोङो गर्भवती थानाय समाव जोङो गोग्गो आदार जानो रोंनांगोन नङा होमबा ए भिटामिन बि भिटामिन सि भिटामिन डि भिटामिन बेजों लोगोसे आयरन आरो प्रटिन नैबे नांगौ रोखोमनि खायद'खौ जोङो गर्भवती थानाय समाव जानो रोंनांगोन जुदि जोङो गोग्गो आदार जुदि जोङो भिटामिनफोरखौ जानो रोङाब्ला जोंनि गर्भआव थानाय गथ'आ बहा गियान जागोन नै बेनिखायनो जोंहा दिनै नांगौ रोखोमनि गथ'खौ जों मोननो हाया बेनिखायनो गोरबोआव संस्कार होनाय लोगो लोगोनो बयनिफ्राय देरसिन आरो गोनांसिन संस्कार होनानै दिनै अल दावखौ बाहायनो रोंनांगौ बेखायनो नैबे संस्कारखौ जोङो माने गोरबो संस्कारखौ जों आयना बेखौ बांसिन मिथिनांगौ आरो बे आइयाखौमोन दा ए भिटामिनखौ जों मायाव मोननो हायो होनोब्ला आयु दा जोंहाथ' बारि बागानफ्राव अनेक फिथाइ सामथाइ मोननानैसो ओरैनो सिरिलाङो नङा होमबा जों बेखौ बहाय जानो रोंगौ जोंथ' जानो रोङाना दा बे गोरबोआव थानाय समाव जोङो बारि बागानाव मोननानै सिरिलाङो बे फिथाइखौ जों जानो रोंनांगौ जेरैहाय मुदुफुल फिथाइ गुबुनाव मोनो आरो आनारस ओमफ्राय थाइजौ फिथाइ बेफोरबायदियाव माने खान्थाल बायदि माने गुबुन फिथाइयावनो माने ए भिटामिनखौ मोननो हायो आरो लोगोसे बि भिटामिन दा बि भिटामिनखौ मायाव मोननो हायो होनोब्ला गुफुर कालार जेरैहाय माइरं ओंखाम आटा गाइखेर बिदियावबो बि भिटामिनखौ मोननो हायो आरो सि भिटामिनाथ' जोंनि देहा सोलेरनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट आइ आफा जाहाथ' दा नैबे ब्रह्म समाजाव गोबाङानो आइ आफामोना माने निरामिस जानाय दं बे सि भिटामिनखौ जोङो बासिनानै जानो रोंनांगोन दा सि भिटामिनखौ जों मायाव मोननो हायो होनोब्ला मैगं गोथां ओमफ्राय फानलु गोथां नारें खाजि दिंखिया नै बेफोरबायदियावनो आरो बिलाहि नै बेफोरबायदियाव जोङो सि भिटामिनखौ मोननो हायो आरो डि भिटामिनखौ जों मायाव मोननो हायो होनोब्ला आयरन जिखुनु दुमु बा गोजा खालार जेरैहाय जोगोनार ओमफ्राय गाजर मटर गोथां नैबिदि बायदि बायदियाव जों डि भिटामिनखौ मोननो हायो आरो लोगोसे आयरन आरो प्रटिन बेजों लोगोसे आयरन आरो प्रटिन दा आयरनखौ जों मायाव मोननो हायो होनोब्ला आयरनाथ' मिथियो नङा होमबा जि मैगंखौ हायोब्ला सिखायाव गुसुं दाग नाङा होमबा बे गुसुं दाग नांनायनि मैगङावनो माने आयरननि परिमाणा बारा नङा होमबा दा मायाव मोननो हायो होनोब्ला थालिर मैखुन ना थास' बिथराइ मोनो थास' बिसं ओमफ्राय मान्दे दिंखिया आरो जों एसामिसाव कासकल होनोना बेयावहाय आयरनखौ मोननो हायो आरो ओमफ्राय बेनिफ्राय जों प्रटिनखौ मायाव मोननो हायो होनोब्ला आयरन बेखौ बिराद खोनासंनांगौ आयरन दा प्रटिनखौ जों मायाव मोननो हायो होनोब्ला जेरैहाय राजमा सयाबिन गाइखेर बेबायदि बायदि बायदियाव मुग दालि बेबायदि बायदि बायदियाव जोङो माने प्रटिनखौ मोननो हायो आरो दा दिनै साइन्सआ मा होनदों
प्रोटीननिख्रुइ आयरनासो बांसिन खुलिजों मोनदों दा मानो होनोब्ला जोंनि जे सोरांनाय लोगो लोगोनो जोङो बेसेबां जों जायो नङा होमबा बे जानाय लोंनाय खायद'फोरखौ गुबुन खालामनो थाखाय जोंनि उखुमायाव मोनसे अर थायो जोफोरानो जोंनि लिभार फांसन बे लिभार फांसना गुबुन हजम खालामनो थाखाय जोङो मा फैदों आयरनखौ प्रयोजन जों आयरनखौ जायोब्लासो जोंनि जानाय लोंनायफोरा जोङो हजम जागोन जुदि जों आयरन बुस्थुखौ जानो रोङा प्रटिनखौ जाबाय थायोब्ला जोंनि देहा सोलेरफ्रा मोजां जागोन बेनिखायनो जोङो आइमोन बाबामोन जोङो दिनैहाय आयरन बुस्थुफोरखौ जोङो बांसिन जानो रोङा दा जों मा जानो जायो होनोब्ला खालि प्रटिन बुस्थुखौ जायो बेनिखायनो जोंनि देहाफोरा लासै लासै थांनानै जोङो दुर्बल जायो बेनिखायनो प्रोटीननिख्रुइ आयरनखौसो बांसिन जों दिनैहाय नैबेया जयग होगासिनो दं नङा होमबा बे जयग आहुतिनि मुवा बेसादा जाहैबाय घिउ नङा जानो जों घिउखौ होयोब्लासो जोंनि अरा गोहो जागोन नङा होमबा नङा जानो हायाखै थिग बिदिनो जोंनि जानाय लोंनायखौ गुबुन खालामनो थाखाय जोंनि देहाखौ जोंनि गोख्रों खालामनो थाखाय जोंनो आयरना प्रयोजन नङा होमबा ओंखायनो आयरनफोरखौ जों बांसिन जानो रोंनांगोन जाय मानसि जाय आइ आफाया जुदि आयरनखौ मोजां जानो रोङोब्ला बिनि देहा सोलेरफ्रा गोख्रों साइसखौ बानायो जाय आइया बे आयरन बुस्थुफोरखौ जानो रोङाब्ला बिनि देहा सोलेरफ्रा एसेबाबो दुर्बल नुनो मोनो ओंखायनो जों बे आयरनफोरखौ जानो रोंनांगोन आरो आं बेखौ बुंबाय ओमफ्राय बिनि उनाव फैबाय दाना जोङो सासे आइया बेबायदि जोङो भिटामिन बि सि बिजों लोगोसे आयरन प्रटिन भिटामिनफोरखौ जुदि जों जानो रोङोब्ला सासे गर्भवती आइजोआ बे गोर्बोआव थानाय गथ'आ नांगौ रोखोमनि ब्रेन डेभेलप जाहैसिगोन आथिं आखाइ माने लोरबां जागोन जोंनाव टेस्टस्टेरन गैया होमबा नै बेफोरबायदि खायद'फोरखौ जुदि बासिनानै जानो रोङोब्ला बे आइया बे गोर्बोआव थानाय गथ'आ माने मजबुत जानानै फिसिगोन ओंखायनो जोङो बेफोरखौ जानो रोंनांगोन दा जोंनि प्राइभेटनि गेजेराव जोङो बेफोरबायदि खायद'खौबो जों नोजोर लायो जानो जोङो आयरन बुस्थुफोरखौ जायोब्ला जायोब्ला सालायाव साथ मोना बेफोरखौ जों जायानो जों मायाव गुन दं जों बेफोरखौ मिथिया जोंनो नांगौ खालि मा सालायनि साथ जोंनो नांगौ आंबो सानसे समाव बिराद जास्लिबोनायमोन फिथाइ सामथाइ ओरैनो मोननानै सिरिलाङो आं सानसे प्रेगनेन्ट जानाय समाव आंबो बिदिनो सानोमोन बे मुदुफुल फिथाइ थाइजौ फिथाइ बारि बागान ओरैनो सेवनानै थाङो बेखौ जों गुरुखौनो लायामोन खालि ना बेदरखौसो गोसोखाङो दा जोंनि गथ' गथायफ्रा जोंनि फिसाफ्रा बहा गियान जागोन बेखायनो होनदों आसल मेनानो जाहैबाय नैबेसो ओंखायनो सासे आइजोनिफ्रायसो सासे गर्भवती आइजोनिफ्रायसो सासे गथ'आ बुहुमाव जोनोम मोननानै सोरबाया धोरोमसुलि सोरबा धोरोमसुला सोरबा ऋषि सोरबा डक्टर इन्जिनियार बायदि बायदि माने बिमानि गोरबोनिफ्रायसो बेफोरबायदि गियानखौ मोननो मोनदों आरो बेनिखायनो जोङो गर्भवती थानाय समाव बेफोरबायदि नांगौ रोखोमनि खायद'फोरखौ जों जानो रोंनांगोन जुदि जानो रोङाब्ला जोंनि गथ' गथायफ्रा गियान मोनो बेनिखायनो बेबायदि खायद'फोरखौ जुदि बासिनानै जानो रोङोब्ला बिमानि गोरबोआव बे गथ'आ बेसेबां पार्सेन्ट ब्रेन डेभेलप जायो होनोब्ला 80% ब्रेन डेभेलप जानानै माने बे बुहुमाव जोनोम मोनदों 80% ब्रेन डेभेलप जानानै बुहुमाव जोनोम मोनो दा आइमोनखौ आङो सोंनो सानदों दे सासे आइ जेनेबा गर्भवती दङ दे बे सासे आइया गर्भवती दङब्ला बे बेसेबां 9 मास 10 दिनाव बेसेबां दिन लायो होनोब्ला मिथिना आइमोना बेसेबां दिनाव सासे गथ'आ बुहुमाव जोनोम मोनो बेखौबो जों मिथिनो रोंनांगोन नङा होमबा सासे बिमानि गोरबोनिफ्राय गथ'आ बुहुमाव जोनोम मोननो थाखाय 9 मास 10 दिनाव 270 days माने 270 दिनावसो सासे गथ'आ बुहुमाव जोनोम मोनो दा बे समाव जुदि बे 270 daysआव जुदि माखासे मोजां शास्त्र फरायनो रोङोब्ला गेदेमाफोरनि मोजां जुदि गोसोखांनो रोङोब्ला खायद'फोरखौ जानो रोङोब्ला बिमानि गोरबोआव 80% ब्रेन डेभेलप जानो जोनोम मोनो दा बेनिखायनो दा जोंनि गेजेराव बुङा जानो आइमोन
दा जोंनि बिमा बिफायानो गावनि फिसाखौ जोनोम होनानै जों दिनै बासि ओइ बाबु ओइ नानि बे आमुखखौ मावदो जोंनि गथ'फ्रा मानो खोनासङा नङा होमबा आइ आफामोन जोंनि बे गोथौ थानाय समावनो जों नांगौ रोखोमनि जों खायद'फोरखौ जानो रोङियाव मोजां मोजां शास्त्र फरायनो रोङियाव गेलेमुनि बोसोन फोरोंनायाव जाहानि गुरु आफामोन दं गुरु आफामोननि बोसोनफोरखौ खोनासंनो रोङियाव जोंनि गथ'फ्रा दायो माने धोरोमाव गोसो गैया मानि थाखाय जोंहा स्मृति बुक्तिफ्रा खम जायो बेनिखायनो जोंहा माने खायद'आ बिराद इम्परटेन्ट आइ आफामोन दा 80% ब्रेन डेभेलप जानांगौब्ला जों गियान खायद'फोरखौ मोजां गियान खालामबासो जोंनि गथ'आ 80% ब्रेन डेभेलप जागोन आरो जेरैहाय बिदिन्थि बायदियै खिन्थालाङो नङा होमब्ला महाभारतआव अर्जुननि हिनजाव सुभद्रा जेब्ला गर्भवतीमोन बिनि फिसाय सामिनि गुरुआ माने हरनि समाव माखासे धोरोम दावहानि बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन धोरोम दावहानि बाथ्रा माने चक्र बिहुरनि बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन आरो दा बे समाव सुभद्राया गर्भवतीमोन नालाय दा सुभद्रानि गोरबोआव सोर दं होनोब्ला अभिमन्यु माने बे बिफाया माखासे हरनि समाव मोजां बे बाथ्रा चक्र बिहुरनि बाथ्राखौ बुंबाय थानायाव अभिमन्यु बिमानि गोरबोआवनो ब्रेना बेरला जाबाय थादोंमोन आरो दा बे समावनो बिमायानो उन्दुलांबाय नालाय खोनासंनो मोनासै आद्रा जाबाय बेनिखायनो जोंखौ खावलायदों दिनै साइन्सआ माने जानाय लोगो लोगोनो उन्दुनो होआखै 1 घन्टानि उनावसो जों उन्दुनांगौ बे समाव रेस्ट लानाय समावबो जोङो बे गेदेरफोरनि होलांनाय बोसोन गुरु आफामोननि बोसोन बेफोरबायदि मोजां मोजां शास्त्रफोरखौ जुदि फरायनो रोङोब्ला जोंनि गोरबोआवनो बेबायदि 80% जों डेभेलप जानानै गथ'फोरखौ जों जोनोम होदोंमोन आरो जेरैहाय बिदिन्थि हिसाबै बुङा नङा होमबा बिष्णु पुराणाव बे भक्त प्रह्लादनि बिफाया जाहैबाय ओरैबायदि उसुर नङा होमबा भक्त प्रह्लादनि बिफाया जाहैबाय उसुर हिरण्यकशिपु आरो बिनि बिमाया जाहैबाय कायादु जोबोरै धोरोम सिबिसुरिमोन बिनिखायसो माने बिफाया उसुरबालाय मा जानो बिमायानो माने बिराद धार्मिक नालाय धोरोम सिबि नालाय माने देवरिसि नारा मिथिबा बिफाया उसुर जाबालाय मा जानो बिमायानो इसेबां धार्मिक निश्चय बे बिमानि साननाय हनाया बिमानि देवआव गथ'आ माने इसोरनि बुंफैनाय बेखौ मिथिखानानै माने देवस्रि नारदा देवरिखि नारदा माने भायादेवखौ भक्त प्रह्लादखौ आश्रमाव लानानै थांबाय दा बेयाव आश्रमाव लानानै थाङोब्ला बे देवस्रि नारदा जेब्ला लानानै थांबाय आश्रमाव नङा होमबा लानानै थांनानै माने देवस्रि नारदा बिराद मोजां मोजां धोरोमनि माखासे माने शास्त्रनि बोसोन ओमफ्राय धोरोमनि बाथ्राफोरखौ बुंबाय थानायाव बिमानि गोरबोआवनो माने भक्त प्रह्लादा इसोरनि मुंखौ लानो हादों बेनिखायनो जोङो गर्भवती थानाय समावनो जोङो बेबायदि इसोरनि मुंफोरखौ लानो रोंनांगोन शास्त्रफोरखौ फरायनो रोंनांगोन अब्लासो जोंनि गोसोआ गियान जागोन दा जोङो गर्भवती थानाय समावनो जुदि जोङो इसोरखौनो सिबिनो रोङाब्ला जोंहा गथ'आ गियान जागोन दा बेनिखायनो जोंनि गेजेराव दङ दा नङा होमबा जोंहा ब्रह्म समाजाव बेसेबां गिदिर जोंहा दिनै धोरोमावनो ओंखारा फैया मानि थाखाय जादों बै गोरबोआव थानाय समावनो जुदि बे आइयानो जुदि बे इसोरखौ सिबिनो रोङाब्ला जोंनि गथ' गथायफ्रा गियान जागोन बेनिखायनो जोंहा मेन होनोब्ला गर्भ संस्कारनि बेनिखायनो जों बिमाया धार्मिक जानांगोन अब्लासो जाय बिमानाव धार्मिक धोरोम सिबि बेनावसो सासे फोरोंगुरु सोरबा रुखिमनि सोरबा गथ'नि बायदि बायदि माने सासे गुरु सोलिबोनायनिफ्रायसो मोननो दा जोंहाथ' मा प्राइभेटफोरनि गेजेराव जोंहा बेफोरबायदिखौनो गुरुत्वखौनो लाया नङा होमबा दा गावनि हिनजावानो प्रेगनेन्ट दं गावनि हौवाया मा जाहोनांगौ मा लोंहोनांगौ बेफोरबायदिखौनो गुरुत्व लाया जुमाय लोंना फैनानै दावराव खालामो जोंनि गथ' गथायफ्रा बहा गियान जागोन बेनिखायनो जोंहा दिनै बेफोरबायदि जोंहा गियाननि आंखाल दिनै जोङो नैबे धोरोम प्रसारनायाव थाङो मावबादा जों प्रसार अधिवेशनफ्राव फैयो दिनै गुरु आफामोना बेसेबां मोजां मोजां धोरोम शास्त्र बिजाब जोंनि
जोङो फोरमायो जों बेफोरखौ बहा गोसोआव लानो हायो जोंथ' गोसोआव लानो हायाना बै आइया गोरबोआव थानाय समावबो नांगौ रोखोमनि थाइगंफोरखौ जानो रोङियाव जों दिनै बेफोरबायदि स्मृति भक्तिफ्रा जोंनि खम जों बयबो साइस्थ' मोजां जानो हागौ जाहा बेफोरबायदि माने स्मृति भक्तिया खम माने नुनो हाया बेनिखायनो जों आइमोनखौ जोङो आइमोनखौनो होनाखै जानो लुखि सरस्वती दुर्गा जोङो लुखि सरस्वती दुर्गा जानांगौब्ला जोङो फुंबिलियाव सिखारनानै दुगैयै माने जोंनि ब्रह्म बायदि जोङो आहुति होनांगौ अब्लासो जोंनि न'खर धर्मआव जोङो माने गावनि फिसा हौवा फिसा हिन्जावफोरखौ जों माने धोरोमनि गियानफोरखौ होनो हागोन आरो बे आयदाखौ दा जोनोमनि उनाव माने 270 days 9 मास बस्तिनाव 270 daysआव सासे गथ'आ जोनोम मोनो नालाय ओमफ्राय बिनिफ्राय 0निफ्राय 2 yearsसिम 730 days गासै 1000 days जायो आरो गथ' संसारा दा बेखौ आं स्ट'रि बुंनो हाखाया आंखौ फरायदों माने 0निफ्राय 2 yearsसिम 730 days दा बे बिमानि गोरबोआव 80% ब्रेन डेभेलप जाबाय नालाय ओमफ्राय जोनोम जाखांनायनि उनाव 20%ल' गासै 100% जानो थाखाय आरो ओमफ्राय जोनोमनि उनाव जेब्ला बिमाया हस्पिटालाव जोनोम जाबाय आजिखालिथ' हस्पिटालाव जोनोम जाबाय नङा होमबा बे जोनोमनि उनाव 1 घन्टानि उनाव बे बिमानिफ्राय ओंखारनाय बे माने माखन जानानै थानाय गाइखेरखौ बेखौ आं एसामिसआव होनोसै मातृ स्तनपरा उलवा दाखिल ini kolostrum begitu awal kolostrum diikuti karena uji atau rup থাকে ক্ষমতা থাকে gitu दा बेफोरबायदि जोङो बे जोनोमनि 1 घन्टानि उनाव दिनै साइन्सआ माने बे ओंखारनाय आहारखौ गथ'खौ स्तनपान खालामहोदों दा गोदोनि दिनाव आइमोना आबैमोना मा खालामो बे ओंखारनाय गाइखेरखौ सेरगारनोसो होयोमोन नङा होमबा बेखौ दौनोनो होआमोन बेखौ दौबालायनो खिनाय जायो बायदिसिना जायो होनामोनबा ओंखायनो दिनै साइन्सआबो बे ओंखारनाय आहारखौ माने सेरगारनो नाङा होनदों आरो बेखौ माने बिमाया दौनांगौ बेखौ दौब्ला ब्रेन डेभेलप जाहैगोन साइस्थ'नि मोजां जागोन बेमार आजारनिफ्राय माने आरोग्यखौ मोनगोन आरो नैबे कलस्ट्रमखौ दौब्ला आरो बिनि उनाव फैबाय दाना जोनोमनि उनाव जेब्ला माने मा होनदों बेखौ ब्रेन डेभेलपनि माखासे माने न'खर धर्मआव दं आरो दा जेब्ला जोङो जोनोम जाखांबाय गथ'आ बे उथुमाय ना मा होनो उथुमाय सिरिखांनानै दा बे सिगाङावबो जोंना आइमोना बाहायोमोन दानि आइमोनाथ' बेफोरखौ जों बाहायनो रोङा बे सिगांनि आइमोना लेखा रोङाबालाय मा जानो गियान साननाय हनायफ्रा बिराद मोजांमोन सिगांनि आइमोन खिन्थु दानियाथ' बेफोरखौनो माने साइन्स मुगानि फार्स्टखौ संग्रायाव फुनानै जेब्ला सानदुलि नङा होमबा बै सानदुलि ओंखारनाय समाव माने बे गथ'खौ संग्रायाव आधा घन्टासिम फुथुनानै दोननांगौ दा बेयावहाय मा मोनदों डि भिटामिन साना बे जोंनि संसारखौ दैदेनग्रा एकमात्र बेसाद साननाय आरो बेखौ मा होनो दा जोंहा परमहंस शिबनारायण आसामनि बायदियै जोङो ब्रह्म मुहुर्तखौ मोनोब्ला 3टा 5टायावनो सिखारनांगौ नङा होमबा बे जाय आइया आफाया निधि खालामो जुदि नैबेखौ माने ब्रह्म मुहुर्तनि नित्य कर्मखौ मावो बे ब्रह्मनि माने गुरुबो मोनो लोगोसे माने दिनै साइन्सआ बुंदों जि भिटामिनखौ मोनो होनदों आरो बे गथ'खौ ओंखायनो जोनोम जाखांनायनि उनाव संग्रायाव फुथुनांगौबा जि भिटामिनखौ मोनो देहाया सुफुंना जागोन आरो ओंखायनो नैबेखौ जों बाहायनो रोंनांगौ आरो ओमफ्राय लोगोसे मा होनो जेब्ला जुनार बासाव फुथुनानै दोनो नङा होमबा बे जुनार बासाना मा होनो फुथुनानै दोननानै जोंहा न'खराव आइ आफामोना मा खालामो गाज्रि सोदोबफोरखौ बाहायनोसै जोंहा गथ'आ बहा ब्रेन डेभेलप जानो बे जुनार बासायाव उन्दुबाय थानानै न'खराव बिमा बिफाया मा उन्दुदों माबा बे गथ'आ उन्दुलाङा बे उन्दुनानै मा खोनासंबासो थायो न'खरा मा बुंदों मा बुङाखै जुदि न'खराव गाज्रि सोदोबखौ बाहायदोंब्ला बे गथ'नियाव ब्रेनाव माने गाज्रियासो हाबहैयो आरो मोजाङा बेनाव हाबनो थाखाय बिराद सम नांगौ बेनिखायनो जोङो न'खर धर्मखौनो
जों मोजां भाबै जोङो माने टेकनिकनिफ्राय जों मोजां गियान होनांगौ आरो गासै 1000 गियान देश आरो बेखिनि समाव जुदि बेफोरबायदि नियम निति खालामलाङोब्ला निश्चय न'खर दंनो सासे माने आंनि मेलेमजिबि गथ'खौ जों मोननो हागोन आरो बेखौ बुंबाय ओमफ्राय आङो गुरुदेवनि बोसोनखौ आं बिजिरना आङो माने गुरु संस्कार होननाय लोगो माने 1000 देशखौ दं नालाय बेखौ आङो दिनै समनि आंखाल आरो आं जिउ सामाव आं गसंफेराखै आयाखौ आं बेयाव गिनाय मोनदों गुरु आखामोन दङ जिहेतु ओंखायनो आंहा बेयाव माने बिबुंथिफोरा माने माबादों आरो 500 बोसोरबो जादों आरो बर' बुंनायावबो आंहा बिराद गोब्राब मोनो नालाय ओंखायनो आं दिनै गुरु संस्कारखौ बिसिखौ मावनायखौ नुदोंमोन आरो लोगोसे जोंनि माने गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफानि जे 4टा बोसोन दं आं बे 4टा बोसोनखौ बुङा आङो 9 नम्बरसिमखौ बुंनानै आं आयदाखौ आं फोजोबसिगोन आरो दा गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया मा होनदों गावखौ फोसाबनानै गोग्गो समाज दानो आरो बेजों संसार जानो थाखाय गुरुदेवनि बोसोनखौ मानिनो गोनां दा मा होनदों गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया जों गावखौ फोसाबनो होदों जों सासे प्रसारिका जानानै जों सासे प्रसारक जानानै जुदि गावखौ फोसाबनो गैयाब्ला जुदि न'खराव जुदि नेटवर्कफोरखौ मावोब्ला जोंनि न'खरा बहुत मोजां जागोन जोंनि न'खरखौ मोजां जायोबासो जों समाजखौ जों फोसाबनो हागोन अब्ला बिनिफ्रायसो जोङो प्राइमारिनिफ्रायसो डिस्ट्रिक्ट गेसनिफ्रायसो जोङो सेन्ट्रेलसिम मोजां फोसाबनो हागोन बेनिखायनो गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया होनदों गावखौ फोसाबग्रोनो होदों गावखौ फोसाबासो न'खरा अराय गोजोन जागोन बे बाथ्राखौ बुंदों बेनिफ्राय दाना फैनोसै 1 नम्बराव 1 नम्बरनि बोसोनाव दङ धोरोम सिनायनानै रायजो जानाय बायदि मोजां गैया इसोर खुलुमनायखौ जेरै नागारनो बिमा बिफाखौ खुलुमनांगौ उन्दैफोरखौबो अनरोङै खालामदों जोंनि गाज्रि गुबुन जानांगौ मेलानाफोरासो जिउ खांदों आरो दा मा होनो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ मा होनदों धोरोमखौ जों माने सिनायनानैसो रायजो जानो जों जानला मानला धोरोमखौ सिबिनानै जों इसोरनि अननायखौ मोना जों इसोरनि अननायखौ मोनोब्ला जों गिबियावनो जों ब्रह्मजों आहुतिखौ होनांगोन आहुतिखौ होनानै लोगो लोगोनो बे मुलुग संसारनि बारा गोसोदांजों लोगोसे सारि मुथि जिउजिबि जों धोरोमनि खामानिखौ मावनाय जायो बेयावसो जों इसोरनि अननायखौ मोनो बेनिखायनो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ होनदों धोरोमखौ जों सिनायनो रोंनांगोन जुदि जों बिमायानो जुदि जों अरखौ सिबिनो रोङाबा साननो रोङाब्ला जोंनि गथ' गथायफ्रा बहा गियान जागोन बेनिखायनो दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया जोंनि ट्राइबेल हारि गोलैसोनानै थानाय हारिखौ दिनै एकमात्र गुरुदेवानो जोंखौ बोखांदों दा दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया सैथो धोरोमखौ होलांदोंब्लाबो दिनै मानो धर्म मानो लोरबां नङा होमबा ओंखायनो जोंखौ दुखि बर' सतिनि गुनजानो नायोब्ला हायो जों गिबियाव जों गोसोम हाबाफारि खारमाथि बेवहारिजों लोगोसे खारमाथि हाबाफारि मावबासो जोङो माने इसोरनि अननायखौ मोनो बुंदों आं बारा बिदिला सत्य बुंसै आरो 2 नम्बर होनदों बर'फोरनि न'खराव जौआ थागौ माने जौगानो रोंनाय नङा जौ लोंनाय आं लोखि हानि आरो मान हानि जायो दा गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया मा होनदों बर'फोरनि न'खराव जुदि जौ सावबाय थायो लोंबाय थायोब्ला माब्लाबाबो बेफोर जानाय नङा दा बे समनिखौ नायदो जेब्ला गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया 1905 मायथाइयाव नैबे परमहंस शिलासानि आफानिफ्राय माने बे धोरोमखौ होफैदों जोङो दा बिनि सिगाङाव माबायदिमोन जोंनि बर'फोरनि अबस्थाया बे समाव जोंहा सोलोंथाइबो गैयामोन बेवहाय मामोन सोलोंथाइबो गैयामोन जुमाय लोंनानै जानला मानला उन्दुबाय थानायावनो बै गुबुन जाथि जेनेरेल जातिफ्रा जोंखौ मा खालामोमोन मुगियोमोन नङा होमबा जोंखौ बिराद मुगियोमोन लामा हान्थिनायाव जों एकमात्र जोंहा गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ सानबाय जे बे बर' जातिखौ बोरैहाय संस्काराव लाबोनो हागोन होननानै दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ माने जोंखौ माने बिदि बोसोनखौ होलांदों आरो बेनि उनाव फैबाय 3 नम्बर स्कुलाव दुखुआव जमा आइ आफा नङाब्ला स्कुल होनानै खुलुमना आहुतिखौ निदान आफा जाब्ला रक सिनायनानै मोनहैयो धर्मआव दांजा थाखा थाइसे रेसन थाइसे मैगं थाइसे खादों थरसे फानलु थाइसे संख्रि बासनि थाखाय गैया जानो जिउआव दाला आरो 2 नम्बर दङ
बर'खौ नोंसोर सिखाव दाखाय गुन्दाफोरखौ दामाव सोरबा आबादारि सोरबा साख्रि सोरबा फालांगि दानाय जानाय सोलोंनो लेखा गोरों दादो होननानै बुंब्ला गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ ओमफ्राय 5 नम्बराव दं आइजोफोराबो इसोर सिबिदों उन्दैफोरखौ उन्दै आरो उन्दै फोरोंदों बाथ्रा बुंदों आरो बुंनो फोरोंदों गाव गावनि फिसाइखौ मान आरो अननो होनानै गोजोन रायजो जादों आरो दं बुंबाय गाव गावनि देहा न' बां सि जोम सोलोंथाइफोरखौ सिखोन साखोन लाखिनांगौ माइ गरसेखौ मोसौ मासे बा थाखा थाइसेखौ जों जेब्लाबो आइजोफ्रासो जोथोन लाखिनांगौ होनदों आरो बिनि उनाव फैबाय 7 नम्बराव दाउसा फारौ हाथारनानै इसोर सिबिनानै खरजायो दाउसा फारौ बियो आरामनो खर'निबो मानसि जायो बोर बिनानै मोना जायो निदान खर'खौ इसोरखौसो सिबियो जाहाथे रायजोआ निदानानै सुखुनि गैया जायो ओमफ्राय 9 नम्बरसिमखौल' बुंनानै फोजोबनोसै 9 नम्बराव सोलोंथाइ नङाब्ला सासे सुबुङा जौगानो हाया आरो समाजावबो जौगानो फैयो दाया खालामनानै जोङो फिसाफोरखौ जोङो जेब्लायबो जों सोलोंथाइखौ होनांगौ जुदि जोङो सोलोंथाइ गैयाब्ला जोंनि गामियाबो डेभेलप जागोन जोंनि समाजाबो डेभेलप जागोन बेनिखायनो जोङो गिबियावनो बिमा बिफा जानानै जोङो सोलोंथाइखौ फिसाफोरनो होग्रोनांगौ दा नै आं बेखौ आंनि गोबाव नांनानै थाबाय नालाय आं बेखौ गोसोखाङो दा नै बे कर्टआव मोनसे बे 2018 बर'निखौनो 2019 सनाव बेयाव कर्टनि बे लांगोनायाव बे गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि बथा नैबेयाव जादों बेयाव हरे कृष्ण महन्त मोनदोंमोन मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन बे समाव जोंनि आसामनि मन्त्रिमोन मानगोनां सर्बानन्द सन'वाल बिथाङा नैबेयावहाय फैदोंमोन बे कर्टनि लांगोनायाव ओमफ्राय बेयाव फैनायाव मोनसे जौस्राङाव माने गसंनानै बिबुंथि होबाय थादोंमोन आंहा बेबायदि साइनासालियाव जिरायबाय थादोंमोन दा बिथाङा मोनसे बुंलांदों जोंनि बे ब्रह्म समाजखौ जुदि अननो लाखियोब्ला जोङो जेब्लायबो बिमा बिफाखौ माने धोरोमजों लोगोसे माने फिसाफोरखौ बेबहारिजों लोगोसे माने फारमाथि ओमफ्राय गथ'फोरखौ बिमा बिफाखौ खस्थ' खालामनानै माने फिसाफोरखौ सोलोंथाइखौ होदों सर्बानन्द सन'वाला जुदि बिमा बिफाया जुदि जोङो सानफ्रोमबो खामायनानै थानानै जुदि जोङो थाखा फैसा रांखावरियाव खामायबाय थायो जुदि जोङो फिसाफोरखौ सोलोंथाइ होआब्ला जोंनि धर्मफोरा बहा जौगानो बेनिखायनो जोङो बे गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया बे धोरोमखौ लाखियोब्ला जों दिनै आइ आरो आफामोना बे ब्रह्म समाजनि आइ आफामोना जोङो बिमा बिफा न'खर गिदिर जानानै जों फिसाफोरखौ सोलोंथाइ होनांगौ अब्लासो जोंनि धर्मफोरा जेब्लाबो मोजाङै थागोन दा नै आंहा गिदिर आफाया आंखौ फोजोबनो थिनदों आंहा बेखिनिखौ आं दोनथ'बाय दा आंनि गुरुदेव संस्कार नेमफ्रा बुंलांनायाव हयथ' आंहा गोबां गोरोन्थिफोर जालांनो हागौ आइ आफामोन गिबियावनो बे जौस्रां जिरायनाय गुरु आफामोन आइनि बोसोनगिरि आइ आफामोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाबाय आरो साइनासालियाव जिरायनाय आइ आफामोननिसिम आंनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय लोगोसे पूर्ण ब्रह्म ज्योतिषरनि खाथियाव निमाहा